मा फाननो फैदो नोंलाय इयावलाय माने मबाइल फाननो फैदो मा दामनि अक्सननि नामा अक्सननि मबाइल ससमाखौ फानगोन नामा आं गिबाय होमबा नै माबायावबा माबायदि नुजोबो आङो जाथारा কি খাইছে পানি পানি না মোটা খাইছে মিক্স পানি ঠিক আছে ওটা কি হয়েছে ওটা মিটিংটা কি হয়েছে সলি রয়েছে নাকি খাওয়া খাবি মানে আচ্ছা মানে শুনবাই আছো তুমি ঠিকই আছে कुनी देखिसिल रातिथे मा नोंखौ नायग्रायाव दंमोन नामा ए मिथिंगायैनो जादोंबा हमजाथारबायलै हमजाबाय आयु नुमारथारनाय नोंसोरो हे माथो खालामबावनो दा लोगोआबो बिदि बदनाम जाबाय नोंखौ इंजारलै माथो होमबालाय मिथिंगा खाट्रा खाट्रा जालांबाय आरो जोबोर बायदिसिना जानायनिमोननो जोब्बाय सोंथाबबायसो बेयावथ' मिथिं जादोंमोन मानि जादोंमोन एकदम दावराव माबा जादोंमोनलै बाग्रायलायनायनि नुदोंमोन नामा नोंबो नुवासै आं नों नुवासै आं लोगोना नोंथाङा नुदोंमोन नामा नोंथाङा नुदोंमोन सामोन लोगोनि बिसि जोबबाय सामोन लोगोनि बिसि नुग्रायनिमोन खोमा होमबा नोंथाङाबो नागिरदोंमोन नामा नोंथाङाबो नायखुमाग्रादोंमोन लोगोआ बदनाम जाथारबायलै माथो खालामबावनो नायखुमाया बिसोरनो फाननायग्रायासला थगारफ्रा नै जफाबावदों টাইম দা 5টা হয়ে গেল ওটা মিটিংটা 5টা হয়ে গেল ঠিক আছে এবার नै बिथांमोनखौ दिनै मिटिं खालामना सेस खालामबाय आरो गैथारला सेस गार्डफोरा डेन्जार नैबे गार्डआ दहाय अक्सननि मबाइल फानदोंमोन बासिया फैसा गैथारनि सुख'बाय आरो ने दहाय जुरिमाना नांदोंमोन नालाय बेयावनो फानसिन फाननानै जुरिमानाखौ होबाय मबाइल फाननानै जुरिमाना मारिबाय बिसोरो माने नायखुमाग्राया माब्रै नोंबो नुग्रा दंमोन नामा नायखुमाग्रायाव नायखुमाग्रा दंमोन नोंबो नंगौ अ मिथिखो खोना फैदो आरो जामारथारदो नायखुमाग्रायानोमोन नामा नोंबोथ' मिथिं खोनासंनो फैदोंमोन नायखुमाग्रायाव नोंबो दंमोन नामा नायखुमाग्रायाव आं गैथ'वा गैनाया गैया माने खोनाना फैदो आरो ना नोंबो खोनानानै फैदों गामियाथ' नोंना खाथि जानांगौ ने गामिया खाथियानो एसे ए दे बिराद थगाय बिसोर नै ये छोटा वाला बॉडीगार्ड था इसको भी थोड़ा पूछना पड़ेगा नोंबोथ' मिथिङाव फैदोंमोनलै आसलते नोंसोरखौ थगायदोंना फाख्रायदोंना मा खालामदों हाय बिसोरो मावबा लाजिना खिखि बुगोनलै
फट' लालांसै नै मालाय नोंबोथ' मिथिङाव जिरायफादों आसलथे मिथिङा नोंगोना नोंमारा मिथिङावथ' नोङामोन नोंनियालाय रायजोफोरनि खुंनायाव एसे जाबाय थगायदों माने ए बै सामब्राम देवानि ना मा होनो बे थगायबाय आरो एरना होदों आरो ना थिगानो दं होमबालाय आंलाय बेखौनो नोंथारगौ सानदोंमोन मिथिङा ओरैनो नैबे गामिनि मानसिफोरा मेगन गोसाफोरा ओरैनो खुंनाय जादों अ ह दे थिगैनो दं बेलासिनि शुटिंआ जोबनानै थांबाय आरो ना दसेनि थाखाय रायजोखौ लाना मिटिं खालामदोंमोन बेवहाय जोब्बाय दा जोबथ'बाय आरो ঠিক আছে আছে दे एसिया माबा बेफोरखौ गारनो होदों बेलासिनि साहा लोंदों सेरेबनि एसे नांगोनो मिथिबाय आदै नै गोलांगोन गोथाव ना साया गोथाव लाल साहा थिग दं माबा फैदोंमोन आंबो दे खोनासंबाय होमबा ना खोनासंनाया खोनानानै फैखादोंमोन ए नोंबो खोनामारदो होमबा गोसा दानलाय ना खोनानानै फैखादोंमोन दे কি গোটা মিটিংটা শুন পাইছিল এটা কি চাগাইছে ঠিকই আছে जोंहा मिटिं खोनासंग्राफोरा गोबांमोन खोनासंनानै थांबाय आरो नै जोंहा बसआबो खोनानानै फैदोंमोन लायनो मिटिंखौ खोनादोंमोन बेबो मिटिं दोङो होनना एसे खोमाय हाबहांदोंमोन ओमफ्राय मोनफैथारबाय आरो ना जोबगौबाय ओइ साला खोनायासै नोङो होमबा खाफाला गाज्रि दे थिगानो दं